सिगां आङो बे मोनबा गेरेन्टिखौ जेरैखि जाया होजोबगोन। फार्स्ट गेरेन्टियानो जाहैबाय लेन्ड पाट्टा, बेनि उनाव दङ जोंहा बड'लेण्ड इयुथ सेल्फ एमप्लयमेन्ट प्रग्राम, आरो बेनि उनाव दङ जोंहा फाइनेन्सियेल एसिस्टेन्स सेल्फ हेल्प ग्रुपनो, आरो बेनि उनाव दङ जोंहा फाइनेन्सियेल एसिस्टेन्स सिनियर सिटिजेन एन्ड डिसेबिलिटिस, आरो बेनि उनाव दङ जोंहा इन्डिभिजुवेल बेनिफिशियारि स्किम फर इक'नमिकेलि उइकार सेक्सन। बेखौ सारा खोथा होबोदोंमोन, दिनै थाराव मोगथां महराव दिनै नुजाफैबाय। बेनिखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजाखौ बुंनो लुबैदों, जोंनि मानगोनां हाग्रामा सारा जे खुगानिफ्राय बाथ्रा बुंदों, बिथाङा मोनफा मोनफा आखरै आखरै गासिबो बिथांनि बुंनाय बाथ्राया दिनै मोगथां महराव नुजाफैजोब्बाय। बेनि थाखायनो बयबो खेबसे आखाइ खबनो हा रायजोफोर हाग्रामा सारनि मुङाव गोजोननाय थाबाय। आरोबाव जोंनि बिपिएफ दोलोआ बिटिसि सरकारखौ जों सालायबाय, गतिके जोंहा गोबांथार रायजो राजानि खामानि मावनांगौ दङ, आरो जों बेखौ मोनफ्रोमबो आखरै आखरै जों मावनांजोबगोन। दिनै थारैनो जों बेखौ बुंनांगोन जे जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि दैदेननाय सरकारा जेब्लाबो जे बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राखौ गासिबो जाफुंसारगोन, बेखौ नोंथांमोना जेबो सिन्था खालामनो दरकार गैया। बे खुनु जेखौ खुगानिफ्राय बुंदों बिथाङा गासिबो आखरै आखरै जाफुंसार खालामखागोन। ओंखायनो खुनु दिन माब्लाबाबो जोङो फावसायनो नाङा, आरो जोङो बेखौ सानबाय थानांगोन, जोंनि बिटिसि सरकारा बिपिएफ दोलोआ जेब्लाबो डेभेलपमेन्ट खामानिखौ आवगायलांबाय थागोन। दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आङो बनगाव समस्तिनि एमसिएलए जानानै, जोङो जोंनि साननाय हनाय जोंनि मिथिं मेलाव जे जों बुंबोदोंमोन, दिनै जोङो मोगथां महराव जों नुजाफैनो हाबाय। आरो साफ्रोमबो रायजो राजा आइ आफाफोरनि थाखाय आं बेखौ थोजासे, आरो जोंहा मावनांगौ गोबांथार खामानि दंबावो, जों बेखौ जोङो दासो जोङो नै दान मोनबा जादों, आरो गोबावथार सम दंबावो। जोङो मोनफ्रोमबो खामानिखौ उन्नति डेभेलपमेन्टखौ जों मावलांजोबगोन। बे जोंनि एकदम बेखौ जों क्लियारखा, बेखौ जों साननांगौ खोथा गैया। आं बेखायनो बुंदों जे सरकारा जे दोलोआ खामानि मावगोन, बे दोलोखौसो नोंथां रायजो राजाफ्रा अननांगौ, आरो बे दोलोखौ सापर्ट खालामनांगौ। दिनै सरकारनि प्रग्रामब्लाबो आङो फंनैसो बुंगोन दे जोंनि बिपिएफ दोलोआ दिनै बिटिसि सरकाराव थांनाय अक्ट'बर दाननिफ्राय जों दायथ' लानो दिनैसिम जिरायाखै। जेरावखि जाया डेभेलपमेन्ट खामानि, जेरावखि जाया उन्नति खामानि खालामगासिनो दं जोंनि मानगोनां हाग्रामा सारा। गतिके जों जे मानसिया जोंनि थाखाय अत्यन्त गोहोगोरा लिडार, जोंबो बिदि उन खामानि मावलांनो थाखाय जोंबो जोबोद साहस जायो, आरो जों बेखौ मावलांखागोन। गतिके आङो दिनै बयखौबो खावलायो, जाहाथे खुनु गोनो गोथो जानांगौ गैया। फैगौ बिधान सभा एसेम्बलि इलेक्सन जानो थांगासिनो दं बैसागु बा एप्रिल दानाव। बाहाय आं बयखौबो खावलायो, जोंनि बनगाव समस्तियाव खुनु पर्दायबो जोङो एबार दस्रा दोलोखौ जोङो बाहाय लाइ होआ, आरो जों दस्रा दोलोखौ जों बाहाय खुनु पर्दायबो जोङो स्कप होनाय नङा। जोंहा मोनथाम एलएसि गोग्लैबाय रायजोफोर। मोनसेया नैबे बनगाव प्राइमारि, आप्लागाव प्राइमारि, अन्थाइबिलि प्राइमारिया जोंना दतमा एलएसिआव थांबाय, आरो जोंना जाहारबारि, पाटगाव, वेस्ट मालिगाव, सिजुगुरि, शान्तिनगर मोनबा प्राइमारिया जोंना क'क्राझार एलएसिआव थाबाय, आरो बावखुंग्रि एलएसिआव मोनबा, बंसिगाव, दाउलिगुरि, दाउलाबारि, आरो बेनिफ्राय सिपाझारा, मागुरबारि मोनबा प्राइमारिया जोंना बावखुंग्रि एलएसिआव थांबाय। गतिके जोंनि बनगाव समस्तिया मोनथाम एलएसिजों जों बोखावजाबाय। मोनथाम एलएसिखौबो जोङो रोजा रोजा भट सोनानै जों देरहासार खालामहरनांगोन। बे आंनि
खावलायनाय थाबाय आङो बनगाव समस्तिनि MCLA जानानै आइ आफा बिदामोन बयखौबो आं खावलायबाय आङो दिनै नैबे गेवलां मेलनिफ्राय बा नैबे दिनै बेखेवनाय मेलनिफ्राय आं दिनै बुंनो लुबैयो जाहाथे जों बयबो जानि थाफादो फैगौ LAC खौ जों जेरैखि जाया जोंनि BPF दलनि बिजाथिखौ जों देरहासार खालामगोन आं गोबांथार बाथ्रा बुंनो सानाखै मानो होनोब्ला जोंनि गेजेराव गोबांथार बिबुंथिगिरिफोर बिथांमोन दंफैखायो मानगोनां EM सारमोन दंफैयो आरो गोबांथार बिबुंथिगिरिफोर दंफैयो बिथांमोना गोबांथार बाथ्रा खोन्थालांगोन मिथिहोगोन बे सरकारि आसनिफ्रा बोरै बोरै जादों बोरै बोरै मादों आंनिफ्राय निश्चय साबसिन हामसिन बिथांमोना बुंलांगोन जोबथारनायाव आं बयखौबो खेबसेयैनो मोनसे खावलायनो लुबैदों ज' खेबसेयैनो बुं जय BPF नि जय BPF नि जय BPF नि जय हाग्रामा महिलारि सारनि जय हाग्रामा महिलारि सारनि जय हाग्रामा महिलारि सारनि गोजोन्थों।